दा एसे फैसानि गोनांथि जादोंमोन बेनिखायनो एसे रायलायनो फैदोंमोन आङो। हा बेसेबांसोनि गोनांथि जादोंमोन फंबाय? माबालै आदा 3 लाखसोनि गोनांथि जानानै दंमोन बेखायनो दा आंनि नामाव जा हेल' सारा नों फैसाखौ जगार खालामबाय ना? औ जगारानो जाबायमोन। खोनाय दिनैबो गाबोनबो नों जेब्लायबो आंनि बिखायाव थाबाय थागोन। गोसो जायो नोंखौ अरायबो बिखा गेजेराव बजबना लाबाय था। बिखा गेजेराव गावदां अखाफोर महरै नैबे बिखायाव नोंखौनो साजायनानै दोनदों। सानाखैमोन सनाथि। नों जादा नुदों बे थाव बोसोरा नों गावनि नांगौखौ सुफुंना लानो हाया नों आंखौ लानानै मा जिनिस